गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौरां दङ। बोहैबाय थानाय दैखौ बारस'नो बादि नांदोंमोन। बेनि उनाव दैनि दाहारजों बुखारलांजादों। थानोसो बर'जों जादों बे दुखुनांथाव जाथाया। गरेस्वर कुरिबापारा गामिनि गासै सा 7 सुबुंफोरा लावखार ओंखाम जानो थाखाय थांदोंमोन, जेराव गरेस्वर फास्ट फुड हटेलनि बिगोमा थानोसो बर' बिथांजों लोगोसे बिथांनि गलायावनो खामानि मावग्रा 3 आरो गुबुन 3 गासै सा 7 सुबुंफोरा जयैनो लावखार ओंखाम जानो थाखाय थांदोंमोन। लावखार ओंखाम जाहैनायनि मादाव सासेया फोरमायथिनाय बादिब्ला बेलासि समाव जाखां लोंखां बिथांमोना बरनदि दैयाव दुगैनो थांखि लादोंमोन आरो बे दैखौनो बारस'नायनिबो बादि नांदोंमोन। गिबियाव 3 लोगोफोरा बेखौ खुनुरोखोमै बारस'नो हादोंमोन, बेनिखायनो दैखौ बारस'नो नांला होननानै बादा होदोंमोन। नाथाय थानोसो बर'आ मानियाजासे बरनदि दैखौ बारस'नो नाजादोंमोन। बेयावनो दैनि दाहारजों बुखारलांजादों। बिथांखौ दैनि बुखारनायजों नुनो मोननानै बिथांखौ रैखा खालामनो थाखाय बिथांनि लोगोफोरा नाजादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। दुखुगोनां फोरमायथिदों। दैनि दाहारजों बुखारलांजानाय थानोसो बर'नि गोथै देहाखौ SDRF, NDRF आरो पुलिस हान्जायाबो नागिरदों, दासिमबो मोननो थाङाखै। सेबा बर्डआ SSLC आनजादनि कम्पार्टमेन्टेल एग्जामनि फर्म फिलआपखौ खालामनाय डेटखौ 14 जुननिफ्राय जागायसिगोन होननानै फोरमायबाय। जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक एग्जाम होनायाव पास जानो हायाखैमोन, बिसोरनि थाखाय मोजां खौरां। फेल जानाय फरायसाफोरा कम्पार्टमेन्टेल एग्जाम होफिननो हासिगोन। नाथाय मोनसे गोनां खोथा, फरायसाफोरा गासै 3 साबजेक्टआवल' फेल जानो नांगोन। बिनि बारा फेल जादोंब्ला बे फरायसाफोरहा होफिननो हानाय नङा। 1, 2 एबा 3 फेल जादोंबा होनो हागोन, नाथाय बेनि बारा फेल जादोंब्ला होनो हानाय नङा। कम्पार्टमेन्टेलनि थाखाय फर्म फिलआप खालामनाया 14 जुननिफ्राय जागायनानै 29 जुनसिम थागोन। सासे बर' सुबुङा गुबुन हारिनि सुबुंजों गाग्लोबजानायनि खौरां। बाक्सा जिल्ला बोरबारि पुलिस थानानि सिङाव थानाय नवाबस्ति हालाम खौरांनि बिबुसारा गामिनि राजा बर'गाव थांनाय 7 जुन खालि हरनि 10:30 रिंगायाव माधव कलितामोननि दुथुङा गोबौ हाथियारजों खाफालाव दांख्लाबनानै गोब्राब जखम खालामो। गाग्लोबजानाय राजा बर'आ जाथायनि सायाव फोरमायनाय बादिब्ला 7 जुन खालि हरनि समाव हाल एवग्रा ट्रेक्टराव थाव गोग्लैनाय डिजेल थाव लायनो होननानै थांदोंमोन आरो थावखौ लाना गिदिंबोफिननाय समावनो लामायाव माधव कलितामोननि दुथाङा गोबौ हाथियारजों खाफालाव दांख्लाबनानै जखम खालामो होननानै फोरमायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। एबसुनि बानजायनायाव BTR गोजोन फोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय आरो बारग' NDA-फोरनि जेंना सुस्रांनायनि सायाव दिनै क'क्राझार कमार्स फरायसालियाव नब्लङाव जर'खा सावरायमेल खुंदों। हाबाफारि बादै फुंबिलिनि गोथार आर'जखौ जगायनानै सावरायमेलखौ मासि लानानै दैदेननाय मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि मानगोनां मुस्रि खोरोमदाव औवारिया आरो हाबाफारिनि गुबै थांखिखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि आफादगिरि मानाव गेदेर मुस्रि दिपेन बर'आ। गुबै थांखि बेखेवनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि मानाव गेदेर मुस्रि दिपेन बर'आ एबसु हारिनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौनो खौसे जानायखौ लुबैयो होननानै गुबै थांखि बेखेवनानै बिबुंथिनि गेजेरजों फोरमायो। दासिमनि भिडिअ'आव बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।